video ko जागायजेननायनि सिगां मोनसे disclaimer आं बेयावहा आंनाव इमानखिनि सालवार दङ आं इमानखिनि मोजां सालवार बायनो हायो उमुक तुमुकनानै गाज्रि नेगेटिभ माइन्डजों साननाङा बे मोनसे फिसा disclaimer ओमफ्राय जिखुनु आं नोंथांमोनजों शेयार खालामना मोजां मोनो बेखायनो आं शेयार खालामबाय so thank you hey guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय so दिनैनि भिडिअआ दिनैहाय आं नोंथांमोनजों आंनि माखासे सालवारखौ आं बायनायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन so नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोसे नोंथांमोनखौ आं सोंनोसै जे जोंनि रागामाव जोंनि प्रग्राम खालामनायखौ आरो जोंनि जिथु आब' रैसुमैनि F&F क्लदिं जिथु दख'नाफोर डिजाइन खालामनाय बेनि वार्क खालामनाय भिडिअफोरखौ नायबायना नायाखैब्लाथाय नोंथांमोना थाबैनो नायहैबानो जाबाय डिसक्रिपसनाव लिंकआ होनाय दङ अके सरि आंनि दिनैनि जा पार्सेल आनबक्सिं खालामगोन बेनो जाहैबाय स्टाइल बाजारनि नोंथांमोना इन्स्टाग्रामावहाय सार्च खालामबा मोनगोन आरो नङाबा आङो इन्स्टाग्रामनि जिथु लिंक बेखौ आङो डिसक्रिपसनाव होनाय दंखायो बेखौ नोंथांमोना चेक खालामबानो नुनो हागोन बेयावहाय बिराद मोजां सालवार बिराद मोजां सारारा कुर्ति सालवार बहुतखिनि मोनगोन आरो बहुतखिनि स्टाइलिश गस्लाफोर मोनगोन स' नोंथांमोना बेयावहाय थांनानै चेक खालामहैबानो जाबाय ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि पार्सेलखौ खेवनोसै अलरेडि आं खेवहांबायमोन नै बेखिनिया फैदों आरो आंनि पार्सेला ओमफ्राय खैथा दङ आं मख'नानै होगोन नैबे गांसे ब्लेक कालारनि दाउनावहाय मोजाङै देखायगोन आं गांसे ओमफ्राय नैबे मा कालारनि बे एसे वेलवेट कालारनि एसे मेरुन कालारनि वेलवेटनि ओमफ्राय बेयो जाहैबाय न्यूड कालारनि एसे क्रिमी टाइप माबा क्रिमपिनो ओमफ्राय one and only one purple one of my favorite color actually आंनि दा जिथु आंनि रुमनि कालार होदोंना आङो बेखौबो आङो white and purple आव दोनदों आं white कालार बिराद मोजां मोनो आरो लोगोसे purple बेखायनो आंनि रुमनि जिथु कालार होदोंना वालनि बेखौ आङो purple and white होदों स' नोंथांमोनखौ आङो गांसे गाननानै देखायगोन दे नोंथांमोना नेबाय था आं दसे रेडि जाग्रोनो ओमफ्राय फार्स्टआवनो आंनि फेभरेट कालारखौनो आनबक्सिं खालामनानै देखायनोसै जि मोजां पेकेजिं बिदि खालामनानै हरदों बिथांमोना वाव मोजां नुदों नुवाखै नोंथांमोना अबे मोनसेखौ मोजांसिन नुदों आंनो खोन्थाहरबानो जाबाय दे बे जाहैबाय सुरनि आं दाहाय लानानै देखायगोन बेखौ बे जाहैबाय सुरनि ओमफ्राय नैबे जाहैबाय पेन्ट नैबेबायदि टाइपनि आरो ओमफ्राय गस्लाया नै आयु जि गोलाव जादों आंनो फिसा खालामनांगोन अभार गोलाव जादों माने नै सांसां खालामनांगोन र'दै आं केमेराखौ माबा खालामनानै देखायनो बेसेबां गोलाव जादों नै बेसे गोलाव आंनो नै सांसां जाबासो जागोन नै सांसां जि गोलावद्राय जादों माने गोलावद्राय जादों बहुत आं हाइटसो नालाय बेखायनो आरो ओमफ्राय आं गाननानै देखायनोसै अके नैबे न्यूड कालारा आखाइ गोलाव नै बेथ' बे एकदम थिक पारफेक्ट फैदों नै खिन्थु नैबे गिदिरथार फैदों आरो मिथिला ओमफ्राय बे जाहैबाय चुरनि लगा लगारी
आंनियाना मा होनो ओइ गस्ला गानबाथाय खुगानिफ्राय माबा फैखायो मा होनो मिउजिक एन्ड सं ओमफ्राय नै बियो सारारा पेन्ट नै बेफोरबायसा आरो पेन्टआ नै बरियाखा वाव आइ लाइक इट मेन ओमफ्राय Usuk-utuk negete daklamsै अनजालि उसाबादाव गोदाव सोराव जाबाय गोसोआ गावदां अखाफोर जानानै गेलेफै आंजों निजोम हराव आं नोंखौ मोजां मोनो बियो थार आं नोंखौ बावनो हाया सना Black color. Wow, black color बिदि बरियाखा नैबे जाहैबाय सुरनि ट्रान्सपेरेन्ट ब्लेक कालारनि नेटनि ओमफ्राय बे जाहैबाय टप इउज आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय पेन्ट वाव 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 बरिया ना जानो दोनाखै आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि माखासे दंबावो बे माबायसामोनथाय बावलायलायबाय आं Oh, be lehenga type se. ओमफ्राय नैबे गस्लाया मेरुन कालारनि ओमफ्राय सुरनिया नैबे दा गानना देखायगासिनो अनजालि देना दोंसे मेथाइ रोजाब नों दामग्रो नोंनि महरानो आंनि हायना मुलि हे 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 नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै जेसेबांखि नुफ्लेया जेसेबांखि रायज्लाया पाइ गैया नै माला लानांगौ ना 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 हे कोने नहीं लगे घर में ये घर में नहीं
गानखांजोब्बाय भिडिअ'आबो जोब्बाय खाथियाव फैदो एसे गानखांजोब्बायानो आङो मोनसेबो आंनियाव फिटिं जानाय फैयाखै सब सुहोजोबनांगोन सुख्रेबजोबनांगोन थेंक इउ सो माच Thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you ओमफ्राय नोंथांमोनजों आङो आंनि ड्रेस कालेक्शनखौ शेयार खालामनानै बिराद मोजां मोनबाय